हेलौ लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो आरो शेयार खालाम आरो भिडिअखौ जोबजासिम नायलांनो थाखाय खावलायबाय। आमथेखायाव दंफैयो दा आमथेखा नै बेक साइडआव नाय गय गोदान गायनाय गोजा बियो नायलांदो आरो नोंथाङा जुदि भिडिअ गोदानब्ला प्लिज चेनेलखौ साबस्क्राइब खालाम जाहाथे आरोबाव मोजां मोजां भिडिअ बानायनो थाखाय मटिभेट जायो ना मा होनो। नोंथांमोननि सापर्ट मोनोब्लासो भिडिअ बानायनो गोसो जागोन, नङाब्लाथ' आरो मा होनबावनो। नोंथांमोना बयबो बुजिखायो, दा अन्नानै प्लिज साबस्क्राइब खालाम, बेखौनो खावलायहरनाय थाबाय। दे नायलांबाय थादो। खैला मैला हाथाय नै बेबा मा मन्दिरलै इयो, मन्दिर दं नै खैला मैला हाथाय मोनबायलै नै मालाय बाजारा बिराद माबा जाखाबाय स्टेन्डार्ड बाजारनि नै टाइल्स जाजोब्बाय मालाय न'फ्रा। जों हाथाय नायनोसैलै ने। हाथाया नोगोद साइज जाबाय आरो न'आ ने बाजारनिया आजा ओरैबो साइज। खैला मैला हाथाय बियो खैला मैला दिनै हाथाय नङा खोमालै, ओमफ्राय थफ्ला बोननाय गोजासो नै एसे एसे माबा माबि फानदों आरो माइरं फानला बायखायो ने। गुन्दै बेयो माइरंसो नै माइरं फानदों, बेयावबो माइरं माबायानो गैया नै बेहा मालिकानो गैया। बेहाय माबा खोमालै मैगं रोगाग्रा ने, मैगं रोगाग्रा नै मैगङा इयावसो दं नै लागावखाबाय कफि माबा माबि फ्रेसावनो फानखायो आरो ने। ए बेसे इयो मोनसेयाव, ए बे मोनसेयाव बेसे इयो हा 20 थाखानि फानो ए हा नै माबा लिरनाय दं नै गरखा गणेश मन्दिरनोलै अबाव दान बक्सफ्रा होयो। गय बागाना मासि जायो आरो माथो गोजानखौनो खाथिखौनो गोजान सुनैयो। Makan boleh mudah apa hal asal makan tak be? Apa? Boleh mudah. Eh. Aku juga lagi pada. Masih sih. Jesus name. Mana tuh kayu? Begini. Angin deh. Aku bang sini aja mbak. Lo, tangan deh tangan. Mau jalan lagi. Siapa jangan aja siapa tangkil. Jangan mencikan nih. Milan saja. Mencikan. Karena bebe sangku apa? गया सान्दुंजों रानो, दा बोथोरा एकदम खरान जाबाय नालाय, दै गैया, अखायाबोथ' खम नालाय। नै मैया दाख्लै साननैसोआवसो हाबाय, ओमफ्राय खरान बोथोरा बेखायनो नैबेखौ सायाव होनाय जादों आरो बैसां साया होनाय जाबाय गयनो, गय फिसा फिसा। बेखौ उनाव गायसिगोन आरो एसे उनाव। नैबे जोगोल'खालै गया नै गय फुलिया जोगोल'खा नायलां बेबायदि स्टाइलाव बानायो आरोखि गयखौ। आजा नायफैदो।
जोब्बाय नै बे बागान जाजोब्बाय गय जाजोब्बाय नै बे बागान जाजोब्बाय नाथाय बे बैसांखौ होआबा गया सान्दुंजों रानो दा बोथोरा एकदम खरान जाबाय नालाय दै गैया अखायाबोथ' खम नालाय नै मैया दाख्लै साननैसोआवसो हाबाय ओमफ्राय खरान बोथोरा बेखायनो नैबेखौ सायाव होनाय जादों आरो बैसां साया होनाय जाबाय गयनो गय फिसा फिसा बेखौ उनाव गायसिगोन आरो एसे उनाव नैबे जोगोल'खालै गया नै गय फुलिया जोगोल'खा नायलां बेबायदि स्टाइलाव बानायो आरोखि गयखौ आजा नायफैदो जोब्बाय नै बे बागान जाजोब्बाय गय बागाना मासे जायो आरो माथो गोजानखौनो खाथिखौनो गोजान सोलियो Makrel yang udah apa hal asal, angkat tapi ya.